बे दिनै फैयै जोबथा हाबाफारि जे नोंथाङा सासे इन्सट्राक्टर हिसाबै मा बुंनो सानो आरो साबेसे बाहाय डान्स सोलोंग्राफ्रा बाहागो लादोंमोन? गिबियावनो आं नोंथांमोननि गासै चेनेलखौ साबायखर बावग्रो। नोंथांमोननि चेनेलजोंनो दिनै जोंनि बे मावबादा हाबाफारिया नुसारजोबगोन सारा बुहुमावनो। दिनै गासै 14 सान अर्थात 15 दिनै जोबथा सान, बेयाव गासै 100 जन 108 जन जादों। खाम, सिफुं, सेरजा मोसानाय गासै। बिनिफ्राय जों मोनथाम मोसानायखौ जों फोरोंनो हादों। मोसाग्लांनाय, बागुरुम्बा, बेनिफ्राय जारा फाग्ला। बे मोनथामखौ जों फोरोंनो हादों। गोजोननाय मोन्दों, जोबोद मोजां मोन्दों गथ'फ्रा। जिबादि मोसानायाव बाहागो लादों, बेबादिनो दामनाय गासिबो आखा फाखा हादों। सासे मानसिया मोसानाय मोनसेखौ मोसानोबा बोसोरसे नांगौ, अब्लासो कमप्लिट क्लियारलि जायो। अब्लाबो बिसोर 14 सानाव मोनथाम मोसानायनि दामनायखौ हानो हादों। बिथांमोना लासै सानफ्रामबो रिहार्सेल खालामबाय थाबा आरो साबसिननिफ्राय हामसिन जागोन, बेखौ आं आसा खालामो आरो बिथांमोननोबो आं बेखौ बोर होदों। गोबाव समनिफ्रायनो नोंथांखौ मोसानाय बिथिङाव नोंथाङा फोरोंथाय होबोबाय थादों जे बिनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव माबोरै मेसेज होनो सानो नोंथाङा? आं बेखौनो सिनियर सासे इन्सट्राक्टर हिसाबै आं बेखौनो मेसेज होनो सानो जे रायजोफोरनि सिङाव दिनै बयबो मोसानाय दामनायखौ खालि रंजानायल' सानो। हाबा खेरायाव मोसायो, ओरैनो मोसाबा खनबा फांफुं जायो, लेखा रोङा होनो। नाथाय बियो मोनसे इडुकेसनसो, सोलोंथाइसो। बेबो मोनसे हाबाफारि। बे हाबाफारिखौ लानानै दिनै स्कुल कलेज जेरावबो कालचार बिभाग जाबाय आरो मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव दिनै बे सिम्बलिक मोनसे मोसानाया जोंना क्लासआ जाबाय थादों आरो 6 सेमिस्टार जाबाय आरो लालांबाय थागोन। थ' आं सानो गावनि फिसाफोरखौ ओरैनो दोनस्लायस्लाय, ओरैनो थाहोस्लायस्लाय जाहाथे मोसानाय दामनाय खन्नायखौ जोंनि बर' हारिनि जे हारिमुखौ जांख्रिखांहोनो दिनै बयबो ओंखारजोबनांगौ। बयनिबो खुगायाव बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गासिनावबो बागुरुम्बा सोदोबा, मेथाइआ खुगायाव रिंखांनांगौ, खननो रोंनांगौ। बेखौ आं बिराद लुबैयो आरो आं दाब दाब जायगायाव थांदों। दाब दाब जायगायाव दा हारिमुखौ बजबनानै लानो बयबो आग्रह जादों। जोबोद गोजोननाय मोन्दों। सिगाङाव बारा इन्ट्रेस्ट होआमोन मोसानाय दामनाय खन्नायखौ। बियो बर'नि हारिमु होननानै दा बजबना लानायखौ आं जोबोद गोजोननाय मोन्दों। थेंक इउ।